बाथ्रायाव बुंनाय दं दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दोम थाया बियो थाबायलाङो दावबायलाङो बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दोम थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन There is a saying that if a man is fallen, he should not only stand up, but also move forward. We have been fallen for centuries. So now it is time not only to stand up, but also to move forward towards our destination. नोंथांमोननि जि हारि बायदि थांना थानायनि हास्थायनाय नाजानाय एबा स्पिरिट एबा जिउमा एबा आत्मा बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन नोंथांमोननि हारि बायदियै थांनानै थानायनि जि स्पिरिट एबा जिउमा बेनो सानसेब्लाबो जोंखौ देरहासार खालामगोन होनना आंहा गोथौ गुवार फोथायनाय दं